Hello Hello होनदो नोंबो Hi होन नोंबो खुदुमा आब'खौ Yes thank you बहाय थांनो नागिरदों नोंसोर औ औ दों आच्छा नोंना मा नाम औ हो औ प्रेमरस मामि नोंना मा नाम सुनिधि ब्रह्म औ आच्छा भिडिअ खालामदों ए ओमफ्राय नोंसोर सानैजों बिब' बिनानाव ए बे नोंनि आगै ए सुनिधि ब्रह्म औ नोंनालाय Timeless Okay sister Bye Hello Mami hello होनदो दे गान खन दे गान खन दे मा Mami माबाखौ खन मा होनलाय Yes pa Ha ha Dे होनबो दे मा Johnny Open your mouth Ha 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 Để gan con đây clear नोंसोर बबे गामिनि नोंसोर ए Come on